फिन बर' आइजो गोमादों धेमाजि जिल्लानि जनाय हालामाव गावनि नखर संसार नागारनानै गुबुननाव आनज्रायलांदों हेमा बसुमतारी मुंनि सासे जुलि जाखानाय आइजोआ। बे जाथाया नुजाथिदों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनायनि माजुआलि चित्रनगर गामियाव। मिथिनाय बादिब्ला बारफुं बसुमतारीनि बिसि हेमा बसुमतारीया थांनाय 23 नबेम्बरनि बेलासि समाव न'निफ्राय गावनि फिसायखौ गारनानै खारखोमा लाङो। जाहोनाव दासान्दि बेनि फिसाया गोबां दुखुजों गावनि बिसिया जेरावखि थाया मानो न'सिम फैफिननांगौ होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों। बुधबार खालि खारदोंमोन। बुधबार खालि खारनानै साननि 1 बाजियाव खारदों। ओमफ्राय जोंनि गामिया जाहैबाय माजियालि चित्रनगर गामि आरो जुनाय डिस्ट्रिक्ट धेमाजि ओमफ्राय गेजेर जुनायनि आंनि हिन्जावा जत दं सानैल' मानसि। हिन्जावनि नामा जादों हेमा बसुमतारी आरो आंनि नामा जादों बारफुं बसुमतारी। रावबो गैया जानायलाय अननानै सोरबाफोर बे मानसिखौ नुदोंब्ला नैबे नाम्बाराव खिथाहरनांगोन। नाम्बारा जाहैबाय नोंसानि न'खराव साब्रैल' दंमोन। बे गथ'फ्राबो गैया। दा बोराय बुरैल' दंमोन। बे बोराय बुरैयाबो बुरैया गोमानानै दं माने। दा बे बुरैखौ जत नुयो बेखौनो सोरबाफोर नुयोबा नैबे नम्बराव खिथाहरबानो जागोन। आंनि नम्बरा होननाय दंमोन। न'आव फैफिननांगौ माने जेरावखि थाया मानो फैफिननांगौ। फैफिननानै आं गुरैयै खावलायनानै बेखौनो आं गोजोननानै थानानै दं, नेनानै थानानै दं। दिनै हेफाजाब मोनगोन होननानै आं खावलायनाय थाबाय। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality_public_school@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।